हा फंबाय नोंलाय ओरैनो फुथारदोंसो ना मादोंसोब्रा फुथारदों दिनै माबा 8 बिगासो टारगेट 8 बिगासो टारगेट आच्छा रायजोआव नोंसिना बोसोरै बिदिनो ज' गायोना ज' गायो ज' ओमफ्राय माथो रावबो हौवाफ्रालाय खोथिया फुवाखै नोंलाय मानो फुखो हौवाफ्राबो गावबा गाव खामानि मावलाबायदों सोरबा आलि खोबाय औ न'खरसेयाव आरो माइबो गायबाय न'खरसेयाव ओरैनो साबेसे ओंखारथारनांगौ बाउन न'खरसेयाव सानै दा मास बि हौवा आरो हिनजाव नोंना हिनजाव फैयाखै नोंना हिनजाव फैयाखै अ ना हिनजावा नागिरलायदोंसो माथो फंबाया दा जों दैज्लां बोथोरनि माने गासैबो जा खौसेथि दं नालाय रायजोनि हाखौ जोङो जयैनो मावनो नागिरदों नाथाय देग्लायनि बे दैबानानि जाहोना बेनो कलबारिनि सानैसो मुंदांखागिरिफ्रा बिसोरो माने बेबायदि मथारि होनानै खायजामाथि गामिनि गासै हाखौनो दैजों माने बुंफबजोबनाय खालामदों दा रायजोफ्रा गायनो आख' फाख' जादों लोगोसे गामिनि रायजोनिल' नङा सोरनिबा न'खरनि बेबायदिनो गासैनिबो हा हुफ्रा सोरनियाबा गायनायफ्राबो थैदों आरो सोरहाबा गायनोनो हायाखै दा गामिया दा बेबायदि जायगायाव थासारियाव थानायखाय खायजामाथि होनना बुंनाय जायो आरो दा लोब लोब बिदिनो जोंहा गोदोनिफ्रायनो बेबायदि मोनसे रायजोनि हा दं नालाय गायनाय फुनायखौ खालामो जों गासैबो नाथाय बेनि गेजेरावनो दा देग्लायनि बोसोराव बेबायदि जों कुनु बेला नुवाखैमोन देग्लाय नुनाय जादों आरो मोनसे गामिया गोदो गोदाय इयाव रायजो जाजेननाय जोंनि माने आजौ आबैमोना बेयावनो हाग्रा बंग्रा थानाय समावनो माने बर' आरो मिरिनि गेजेराव दाङाबाजि जानानै बिदिनो नांलाय खमलाय दानलाय सुलाय जादोंमोन दा जों बै समनि बाथ्राखौ मिथियाखै बै समनि आजौ बिजौमोनानो जोंनो मा बे गामिखौ माने खायजामाथि दावहा जाबाय नालाय खायजामाथि दोननाय जादों आरो ओमफ्राय दायो नोंसोर गामियावहाय मा जाहैबाय गामियाथ' खायजामाथि हिसाबैथ' गैला गामिनि मानसिफ्रा बिदिनो माने दैजों उतपात जानानै मानसिफ्रा सोरबा बै माने कानसन खना राभा खनायावबो थाहैदों सोरबा बायदिया जयरामपुरखै खारदों सोरबा बायदिया आरो ओरै मा कानसन खनायाव थांदों दा बेबायदिनो आलाय सिलाय माने गावबा गाव रैखाथिनि गामि थांनाय जादों आरोखि ओमफ्राय दा माने बेलेग बेलेग गामियाव हाबहैजोब्बाय नामा बिसोरो दा गामियाव हाबनाया जायाखै खिन्थु गामिया गोजानफ्रा डिसटेन्सआ गोजान जादों फ्राय बुंनो थांबा सानसे गिदिंनांगौ जायो आरो ओमफ्राय हालमाजिफ्रा माबा उसुबिदा खोन्थादों नामा दा हालमाजिनिखौबो माने बिराद उसुबिदा माने बिथां माया जागोन जाबायदि जादोंथ' सेमोनखौथ' बिराद जाथारदों सेमोन जादों पासआव हागलायनो हायाखै जोङो आरो जायगायावनो मारायना जों फानदों नाथाय जों देग्लाय माने गायनो हागोन ना हाया बे खोलानि गामि बान्दो होनानै दैमाखा माने बुंजोबनानै जों दा गायनो हाला माबोरै जागोन संसारा आच्छा ओरैनो ओमफ्राय बोसोरबेसे जागोन नोंसोर गामिजों ज' गायनाया गायनायाथ' बोसोरबासो जाबाय नामा दा बर्थमान जों गायबाय दं आरो जों खामानि मावनो हानाय माने माइफोरखौ मोनगासिनो दंमोन जों नाथाय जों देग्लाय मोनगोन आखाया खम दैखौनो दा अयथासार आरो ओरैथ' थांनानै आं दाख्लैबो नोंसोर गामियाव फैदोंमोन माने नोंसोर गामिया माने न'खरसेबो गैला नामा खारजोब्बाय गैला माथ्र न'नैल' दंसै जोंहा नैबे बसुमतारी कान्द्रा बसुमतारी बेनिफ्राय जाख्लाब केरकाटारि बे न'नैल' दंसै बेनिफ्राय जोङो दैयानो जोंखौ ओंखारजोबनानै दा 12 बिगा खावसे नलातला खावसे आरो बेनिफ्राय राभा खना बेयाव खावसे ओमफ्राय खायसे माने अनारिपारा ओमफ्राय दायो न'आव बेनिफ्राय बेसे आंनिया 1 किल'मिटार जागोन 12 बिगा गामि गेजेरावसो थांनांगौ जाहैबाय आं हारसिंल'थार बर'फोरजों थानो मोनाखै आरो नोंसोर गामियाथ' गामि हिसाबैथ' गैला खोमा गामि हिसाबै गामिया मोनसेयानो खिन्थु बाउन्डारिखौ नायबा जोंना माने बे खायजामाथि गामियाव दा न'खरनैसोल' ओरैनो हा नेनाय बायदि मन्दिरा जोंना बेयावनो स्थायि हिसाबै सिगांनिफ्रायनो बेयाव दंखायो जेला दासिमबो दं जोंनि खौसेथिखौ लाखिदों होनबा दिनै मन्दिरानो आरो खिन्थु गामि हिसाबै जोंना दिनै खायजामाथिनिफ्राय लानानै ओरै कलबारि नलातल जयरामपुर ओरैहाय जाबाय अनारि माबा राभाखना 12 बिगा सबआवनो दं माने गामियाव खम जानांगौ खिन्थु बाउन्डारिया जोंना गिदिर जाबाय आरोखि ओरैनो जेनेबा मिथिं दावथिंफ्राव मालाबा सोरबाफ्रा एसे कमप्लेन जायो नामा बे गामियाव माने थाना खस्थ' मोनबाय दा नुनायावथ' जों गामिया लेखाय थेखाय थायोबाबो माने अनलायनाय दं होनना साननो हायो आरो दा इयावनो मोनसे प्रुफ जायो जे माने जों न'खरनि हाफोरखौ रावबो मावाखैब्लाबो दिनै हाया बेखार जानो हागौ अब्ला माने रायजोनि खौसेथि थानायखाय दिनै बेखिनि खामानिखौ जों मावनो सुबिदा मोनदों जाहाथे न'खराव सानैफोर दिनै लिंदोंमोन गासिबो न'खरनिफ्राय सानै फैनो हादों बेखौ जों गोजोननाय मोनदों आरो रायजोनि खौसेथिखौ बेयावनो हमनो हायो आरो नोंना मा नाम खोन्थादो हालागन्दा केरकाटारि हालागन्दा सोर दोननो हालागन्दा नामखौलाय रायजोफोरानो दोनबाय रायजोआसो दोनदों होमबा नोंनि बिमा बिफाया दोनाखै होमबा दोननाय नङा रायजोआसो दोननाय होमबा नोंनि आसलि नामालाय माथो आसोल नामा आंना बेलेगमोन माबायदि बेलेग खोन्थालाय माबायदि बेलेग बे
समारामसोमोन आङो आदसा ओमफ्राय नोङो हालमाजि ना गामिनि खै बोसोर जाखो नोङो हालमाजि जानाया देग्लायल' जादों आंखो ओमफ्राय मा नोंसोर गामियाव गासै खै घर दं नोङो नोंथ' मिथिनांगौ दा 32 ना मा दं 32 ना 35 दङ आरो जेनेबा आदसा आंबो मिथिजोबा ओमफ्राय न'खरा बेसे गोजान नोंना रोंनांगौआ न'खराथ' माने सानसे गिदिंनांगौ ओमफ्राय नों खस्थ' मोनदों मोनाखै खस्थ'सो ना मबाइल जोबखाय खस्थ' मोना बे खायजामाथि गामिखौ गारना खारनो लुबैयो नामा ओइ इमान खस्थ' बे गामियाव थालालां होननानै हारलियालै बेनिफ्राय जेरावबो थांलिया हाबो ओंखारलिया दायो नोंनाव बबाव न'आ आंना खायजामाथियावनो जेनेबा जरामपुर मोनहैबाय माने नोङो मानि थाखाय थांखो नों बिनिफ्राय दै बानायनि थाखाय नोंसोर गोदो उन्दैबा माबायदिमोन दैया गोदो उन्दैबाथ' बेसर फैयोमोन दै गैयामोन ना दै गैयामोन नों मिथिगौना बेसेबां सनाव दै फैनाय बेयाव 90 सननिफ्रायनो माने माबा दै गैयामोन आरो आदसा बेनिफ्राय आरो माबे समाव बानाया माने जानाय बेखौ गोसोआव गैया ओमफ्राय फार्स्ट फैजेनबा माने बे हाफ्रा माबायदिमोन नों मिथिगौ ना गोरानसोमोन बेसर फैयोमोन ओमफ्राय खायजामाथि होननाया माने थाखाय थानाय नामा खायजामाथिया माने मेरिफोरजों दावहा नांदों आदसा ओमफ्राय बेनिफ्रायसो माने मेरिफोरनिमोन मेरिफोरजों माने दावहा नांनासो सेना लानाय उन्दै जोंबोथ' बे समाव मोनफैयाखै आदसा जोंना मिथिनायाव बोराय बुरैनिफ्राय माने खोनाना मोननायाव आरो मेरिफोरजों सोरदोंबा दावहा नांदोंमोन बेयाव माने देरहाना मोननाय जाहैबाय आदसा बेनिफ्राय नोङो बे खायजामाथि गामिखौ दायो मोजां मोनगोन ना मोना ना गाज्रि मोनो मोजां मोननायखायनोथ' आं दंबायदों ओरैनो जेनेबा नों बै जाय जायगायाव दङ बेयाव सोर जेनेबा गामियावनो हाबनो लुबैयोना मालाबा होद आं बे गामियाव थांलालां होननानै बिसोर गामियाव थांसै होननानै आं मालाय गामिजों हाबदेरा जुदि नोंना गथ'फ्रा जुदि हाबनो लुबैयोबा खाथि होननानै नोंना बिहामजोफ्रा नों मा बुंगोन मा होनगोन थांथों इसोरो थेवबो रायजोजों थागोन आरो नों थागोन माने ओमफ्राय दिनै जानाय लोंनाय मा दं खोन्थादो जानाय लोंनायाथ' जोंनिया ओंख्रिल' दं ओंखामाथ' निजे लाबोखादो आदसा मा ओंख्रिया माने जोंना बयलारदो आलु संनाय दंसै मोनबायना रायजोनिया मोनबाय आदसा दा मोनजासिगोन आरो होनो हागोन ओंखामखौ होगोना माने आंथ' हालुमाजिसो आंथ' जेबो बुंनो हाया मानि थाखाय गैया ओंखामा गावबुरा प्रेसिडेन्ट दं बिसोरसो आसोला आदसा बिराद मोजां मोनदों आङो माबायदि बिराद मोजां खोन्थादो एसे माने ज' रायजोआनो माने महिलाफ्राबो रायजोआबो माने ज' ओंखारनाय गायनाय फुनाय ट्रेक्टरबो एवदों मोजाङानो मोनदों मोजां ओमफ्राय नोंसोर गामिया बेफोरबायदि ज' गायनाय खै बोसोर जाखो ओरैनो 3 बोसोर जाबाय खोमा 3 बोसोर जाबायना ओमफ्राय नोंना न'आव बाव खोन्थादो दाना आंनि न'आव बार'फुयावसो मालायना माथो खायजामाथि नोंना बोरैजे बार'फुयाव थांखो माने बेयाव दै जायो नालाय माबा बार'फुयाव थांदों ओमफ्राय नोंना जोनोम न'आव बावमोन खोन्थादो दाना जोनोम न'आ आंना बोरसि दैमा बारनायावसो बारनाय ओमफ्राय नोङो बेयाव बेसेबां सनाव फैनाय मिथिगौ ना सनखौ 83 सन हाबा जाखानासो फैदों ना इयावसो हाबा जाफैदों होमबा ओजोंनिफ्राय नोंसोर बिमा बिफायाबो ओजोंनिफ्राय फैखादों आदा बाजैसो दंमोन ओमफ्राय बे जोंहा बै आदैखौल' बबावथो लोगो मोनलायलायनाय गामियावनो गोदोनाथ' बिराद खावलायलायनाय दंमोनलै ना नों खावजानाय ना खारस'फैनाय ना नायना लायनाय ना खारस'नाय आदैया आंखौ एसे मोजां मोनदोंमोन आदैया ओमफ्राय माने बिदिनो मोजां मोननायखाय माने बिमा बिफाखौ नायनो हरबाय ओमफ्राय हाबासो खालामदों दै हाबा खालामनानैसो लाबोदों गिदिर आरोना बैराथि जरा लांलायनाय बिबान बानलायनाय नोंसोर गामियाव नों फैजेनबा बे जायगाया माबायदिमोन बे जायगाया मोजाङानोमोन ओमफ्राय थेवबो एसे मालाय गामिनि बायदि माबाफ्रा आलिफ्रा बारा मोजां नंखायामोन ओमफ्राय नैबे जोंनि सिल'नि दैया बिदिनो खालामबाय आरो गामि गेजेरजोंनो फैना होनानै ओमफ्राय दा आरो बोरैबा बुथेलायनाय जाबायनो आं दायो नोंथांमोननो नै दिन्थिलांबायना बे जाहैबाय जोंहा खायजामाथि गामिनि रायजोयैनो बिथांमोना जयै माइ गायदों दिनैनो जोबथा गायगोन आरो बिथांमोनहा दिनैनो फुदोंबो दिनैनो गायगोनबो ओमफ्राय हायाबो माने मा जाहैबाय गोदो माने दैजोंहाय लोमसावनानै थानानै दैया जानानै माने बारा मोजां नङा आरो एसे माबा नोलो रोदा गोजा ओमफ्राय आङो सिगाङावबो बे खायजामाथि होननाय गामिनिनो भिडिअ मोनसे लाबोखादोंमोन बे जाहैबाय माने खायजामाथि गामिया टटेलि बिथांमोना बे गामिनिफ्राय न'खरसे ना न'खरनैल'सै होनना बुंबाय माने गासिबो माने 35 ना 32 न'आनो बेलेगाव थांजोब्बाय मानो होनना बुङोबा नैबेयाव सिल'नि मोनसे दै दङ बे सिल'नि दै होननायानो बिथांमोनखौहाय सब माने उल्फात सालफात खालामनानै साफा खालामजोब्बाय आरोखि ओमफ्राय आङो दासो मिथिबाय बिथांमोननि नैबे खायजामाथि होननाय गामिया मानि थाखाय खायजा माथि नाम दोननाय खायजा माने हारसायावबाथ' नै आयु
माफागुरि हाबखोलै खायजा माने जाहैबाय माने नांलायनाय माथि माने जाहैबाय हामोन आरोखि ओंखायनो माने एसे हारसानि सोदोबाव दोनदों नामाथाय आयु माफागुरि हाबखोलै नै आंनाव बेयाव माने हाखौ दङ जानांगौ बेबायदि आरोखि ओमफ्राय आङो दायो ओरैजाय जा सासे बिदा दङ बिदाजों एसे मोजां खोथा रायलायनोसै ओमफ्राय बिनि उनाव आङो माखासे मोजां खोथाखौ आङो नोंथांमोननो जा एसे मिथियो आरोना हिस्ट'रिबो दं बिथांमोन गामियाहा माने मिमाङावहाय बेलेग जाथिजों नांलायलायनानै माने बा सेलायलायनायनि गेजेरजोंहायसो बे हाखौ मोननाय जादों नालाय बेनिखायनो माने खायजामाथि होननाय नामखौ दोननाय जादों खोमा आन्दासाव आदाजोंसो रायलायनोसै नैबेनो जाबाय आदाया उनाव दिनैसो जों सानैजों बिदा फंबाय माने मोजां लोगो मोनबाय बिदि मबाइलाव आरो ना माबा केमेरायाव आरो दिनैसो लोगो मोजां ना आदा खबरा मोजां दिनैथ' नोंसोर गामियाव बिराद माने सोरजोंबा रायलायबाय सोरबा माने एसे मोजाङैनो मोनदोंनो निस्सय माने सोरबाया निस्सय माने गोदो ज' दंमोन ओमफ्राय नैबे मोनसे गेजेर ससेयावहाय दैनि थाखाय उपद्रतआव थानो हादिया अब्लाबो माने गोजान थाब्लाबो रावबो माने गामिया दिनैसिम गोमायाखै होनना बुंदों नंगौना गोमायाखै जोङो खौसेयै दङ माबोरै होनबा जोङो बे हाया गोदो जों उन्दै समाव बेसर फोलायोमोन दा बे बेसर फोलायनायनि गेजेरजों जोङो दा नुनानै मोनबाय माने दा दैयानो ओरैबायदि जादों दैखौथ' केमेरायाव मोनखाजोबबाय रायजो राजाफ्रा नुखाबाय खिन्थु जोंबो दा न'खरफोरा गोजानबाबो जोङो मोनसे धोरोमसालि लुगासिनो दङ बिनि थाखाय जों माने खौसे जानानै नैबे माइखौ गायनाय जादों माबोरै माइखौ गायनाय जादों होनबा थांनाय बोसोरावबो जों गोबां रां मोनदोंमोन बिदिनो मन्दिरखौ मावनाय जादों आरो देग्लायबो बेबायदिनो माइखौ मोजाङै मोननानै मन्दिरखौ मोजाङै मावनो सानदोंमोन दा दिनै नुदों दे दैखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों माबोरै दुखु मोनदों होनबा थांनाय बोसोराव जों बिराद मोजाङै गायनो मोनदोंमोन आरो गोलावखौलाय माथो बुंबावनो माने दैनि थाखाय जों बिराद सिन्था जादों आरो दा दैयाबो बेबायदि नङामोन माने गुबुन माने लामाजों माने दै थेथेदों आरो बे थेथेयाबाथ' बे माने जोंनि हाया बिराद बिदि जायामोन आरो बिराद मोजांमोन हाया माने आरो दा जेनेखा नुदों जोङो एसे दुखु दं आरो माने दैखौ नुनानै दुखु दं आरो ओमफ्राय ओरैनो आदा एसे नोंसोर गामिनि एसे काहिनिफोरखौ एसे नों मिथिगौ नामा एसे खिन्थिना होदो माबोरै खायजामाथि नाम मोननाय खायजामाथियाथ' आरो बेफोर हाफोरा माबोरै जाय जेनेबा मोनलायनाय जाखो खायजामाथियाथ' बियो गोदोनि मानसिफोरासो एसे मिथिगौ थेवबाबो जोङो खायजा नांनाय मानसिफोरा गैया नामाथाय खिन्थु नामा जेनेबा गोदो माने जेखौ होनो बेखौनो थायोमोन नालाय बर'नि नामफोराथ' जेनेबा अनला होनबा अनला जेनेबा ना माबा मोनसे जायखिजाया दोनो नङा होमबा बेबायदि आरो खिन्थु जोङो खायजा नांनायखौ नुवाखै आरो दा जोंहाबो माने एसे उसुबिदा जायो आरो खायजामाथि होनबा खिन्थु जोंहा दा नामानो खायजामाथि जाना थाबाय जेला जों बेखौ दुखु मोना आरो दा माने बेबायदि आरो ओमफ्राय जेनेबा आदामोना बे गामिखौ टटेलि माने सोलायथारनो सानबाय नामा बेखौ सोलाया जों मानो होनबा बियो माने हाफोरा नामाना खायजामाथिया थाखाबाय खायजामाथिथ' होननाय गैया दा जोंहा 2 नं बिजिन्थिपुर खायजामाथि दं माने ब्रेकेटआव बेबायदि दं आरो माने नङा जेनेबा आंनि सोंनाया बिदि आरो जेनेबा टटेलि माने मानसिफ्रा गैखालानोखा जोब माने बेलेग गामियाव हाबहैजोब्बाय बेनिखायनो आं सानदों आरोखि जेनेबा नोंथांमोना बे गामिखौहाय गारथारनानै बेलेग अबेबा गामियाव हाबनानै बा गोदान गामिनि नाम लासिगोन नामा होनना सानदों आरोखि बिदि लानाय जानाय नङा जों माने जानाय नङा माबोरै बिदि लानो हानाय नङा होमबा जोंनि नामफोरा माने भटार कार्डआवनो आधार कार्डआवनो होन हानि दलिनावनो होन माने सबबो माने बे खायजामाथिया थानांगौ आरो माने आरो बेखौ सोलायनाय लोगो जों बिराद जेंना नुजाफैगोन आरो माने ओरैबायदि जेंना नुजाफैगोन माने हाखौ जों मिलायनो हानाय नङा माने बेबायदि आरो दा जोंनि गामिया बुंनो थाङोबा बेयाव 27 घर दङ 27 घराव दा सानै खरि ओंखारदों जोंनि माने गामिया खौसेयै दङ आरो जेनेबा अनलायनाय सानलायनाय खौसे दङ गामिया गोजान जाजोब्बाय थेवबाबो सम मथै ओंखारनानै खामानिखौ रायजो राजाफोरा मोजाङैनो मावदों आरो आदामोना दिनै हाबाफारिखौ सानसेल' लादोंना जोङो दिनै सानसे लादों माने दा ओंखामबो लाबोखादों आरो एसे एला बेदर फिसा बानायनाय जादों माने आरो खस्थ' खालामनायथ' जानांगोन नालाय ओमफ्राय आदाया बुंनो सानो नामा बेलेग गामिफ्राव माबायदि दा ओमफ्राय आदामोननि गामियाव माबायदि एसे खिन्थिहरदो माबायदि बेलेगफोरनि गामिखौ नों अबेबा गामिफ्राव अनलायनायफ्रा माबायदि दा जेनेबा ना गुबुन गामिखौथ' जों मा होननो जोङा होमबा गासिबो जों खौसेयैनो दं आरो जेनेबा सोरखौबा गाज्रि सोरखौबा मोजां होननाथ' जोंनि खुगायाव फैनो हाया मानो होनबा बयबो जोङो खौसे जानानै आरो गावनि साननानै बयबो खौसेथि लामाजों देखायलांनानै गावनि हारिमुवाबो थालांनांगोन आरो मावनाय दांनाया बेबायदिनो गोसो खुसि मावलायना जानांगोन आरो नोंसोरलाय गेजेरावलाय हनै ओरैबो गायजोब्बाय माबोरै गेजेराव माइ गायखो बिसोरलाय गालांबायसो बेराफोरखौ नायदो सान्दुं खामथाबजोब्बाय सोरबा नै माइ गायफेरामोन खोमा सान्दुं खामजोबजाजोब्बाय आं गायफेरालै माथो गावलाजोबखो मानसिफ्रालाय ओंखाम जानो थांनि
नैबे थास' दंबायसो ओरैजाय थारुन बागान आखाइ सालायथारबाय होमबा हौवाफोरनि गायनाया माथो नोंसोरो गायनो रोङालै हनै इमान खाथि खाथि गायबाय मिलायलायनायसो खाथि खाथि गायखायोना हौवाफ्रा देलाय आदा गायनायलाय मादि गायो नोङो बेसे गोसा स्पिड बारा स्पिड जायालै हौवाफोरनि गायनाया माबा एसे एफबलायनांगौ नामा गायनोसो गायखांनानै जायाबा गायनायानो ट्रेक्टर हालौनायानो हौवाखौ लिंहरदो नामा खाथियाव माइ गायनोमोन ना हौवाफ्रा ना बयबो गायाबा जोङो हारसिं हारसिं बुरजा मोनजायाना मोनजायाथ' आरो हौवा हिनजाव मावनासो हौवाजों जायो माथो थुनो जायाखै माइया बाजैयालाय मा जायो आरो साजोब्बाय आंखौ सानानो उफाय गैला माइ गायफेरथारामोन खोमा ओंखायनो नै नागिर थुदों बाजैया बाजैया माखौ हब्राथारबाय जोंना बाजैया गैला माथोलाय लामा गैया माथो बोरै थांबावनोसै आयु माथो खाथासो गायदों ए माइ गायनायाव थायाना हाब्रुआनो गैयालै अबा आदा माबोरै माथो नोंना हौवा मानसिफ्रा माइ गायाना गायफानांगौ जाहैबाय औ ओमफ्राय माथो एकदम हा गोजाथाराव नै माबा हाब्रुआनो गैया बोरिनिफ्राय जावफ्लायनानै माबा हमनाय नालाय औ बिदि जादों न'आव बिदिनो माब्लाबा नोंबाजैया हास्लाबाबा ओरैनो एसे गायफानांगौ आरो थांनानै गायनायखाय दाबो गायनानै नायदों औ सिं सादों नामा सिङावथ' बिदि सायाखै देग्लाय बारा माइखौनो गायनो मोनाखै माने आदसा बे दैफ्रा माबाजोब्बायना औ लोमसोमजोबनानै थाबाय बेयाव 5 बिगा हा गायदोंमोन बे 5 बिगा हा गायनायाबो माने 3 बिगासोआ दङ माने 2 बिगासोआ आदानि आरो बियो नोंनि ओरै सानजानि गोथां नुहुरनाया आदसा बे आंनिनो आदसा